Alo, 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 Big fan Faru bhai. alo, Faru alo, Lord. Faru alo. Lord. Name is enough. Faru Lord. Faru Lord. अबे कौन है बे फारू लॉर्ड बहुत अरे बजे के फारू भाई लॉर्ड भाई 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 अरे gila sih bisa loh ya. So hello, Gipa ba ulo dai lo chi. hello guys, welcome back to the stream. Mình không nói chuyện, mình nói là đâu. मेरा नहीं होगा नूला Chale. तो कैसे हैं आप लोग? जिनके खाना उठने अपना बॉय बनेगा फ्रेंड पार I need weapon. Mal pergun siapa apa sih pra? हम विष्णु थांसिदे Mata kim khalama. Watch out! Jiwa di bahir opera ya semua. Kenapa nggak ya? Marked a location. Brinjal bro, hello ada mang kerja kamu sa trust bro, Brinjal bro, kamu jangan lihat trust. Jangan mang kerja bro. Sorry, semua aku lihat pernah kan? Dari stream mau sopi pas stream like kalam tuh itu begini. Pernah nih, hai ba? Ayah, jangan bawa baju aku segar bu bang. Help! nhơi Iya. mà mua liều thuyền là đừng Here you Lu go. ka da moli kule. chỉ biết đâu mua liều Kau nak mana? Kau pergi mana sih bang? tôi sợ nó đi sâu được Boleh. Ni wolong Watch kasi out. ni thot na hai ba. Kalai, kas kalai. I need ammo Thấy bạn gửi đi bra. Thế khara. Kau nak hakat apa bang? Kau đừng bán gửi đi gì kau thấy bạn. I am sorry. Hey. Beli kata apa? Ni ka ham lu ni ham sa. nên là vậy Smoke sida. Ish, ini mui thata, mau cùng khởi này ha ba. क्या गुंडा बनेगा रे Nâng đi mà nang chụp. Sima ha ba king. Chân nào, chân này xíu. Đi học gì? oh hai Piu dong Watch ba. out! Ada tini je. Smoke na ha ba. Mang sa kalau. What curry you have? Chiba ba. focus on the fire 가크브 하나 또 스타로세 Mani. 에 세븐브 파이프 गैखाया Seven ni dong na se. Watch Iu dong sa out! se ni me. Nai na kar ba. Kon sa kar ba. Labi dokki.
बुरा था गाज्रोमो गाज्रोमो पुश खालामनानै ना सानै फैगौ गाहायनिफ्राय Halo, where to go? गारनानै थांबावो फाग्ला सासे आगदाजों थांबाय Help! गवाखौ गले फादो बिजों बाहेर सासे Halo, बाहेर गारनानै थांबावो ले निउट्रल Halo, एसे कैसे Watch चीज बिजोंनो out. निउट्रलजोंनो नाइस आसला हेड गाव जानानै खनसेनो उन्दुना होदों बैहाय Thank you. नालाय गानफ्राबो सेरबाबो दांबाबो ओंखारा नेटनि थाखायनो एर'प्लेन मालिकआ माइकखौ एसे माबा जागौमोन थेंक इउ जेबो गैलाबो खवाखौ नों गावदोंना सोर गावदों हेल' नोंनो माबा नांगौ पार्सेलफोर नांगौ ड्रिंकफोर नांगौ दंखायो औ गैलाना ओमफ्राय ना मा होनो गैलाबादि मोनबाय आंबो रावबो गावदेरासैथ' बिसोरखौ प्लेयारसिन एरिया ओंखारबायथ' दाना हनै सानैल'सै जों आच्छा प्लेयार अके गावसिबो खिथादों डेन्जार प्र आल्ट्रा प्र मेक्स रुटिन जा गारिया बोरो सिगां माथो बिदि गावना हाल' गाव गैयाबाथाय थैबाय थायो होनबाय थायो नालाय गावनो देखायबाय जोंबो दिनै रायलायबावा मिथिबाय हारसिं हारसिं खारलांगासिनो नङा ल' मिथिबाय ओरैबायदि दुगा द्रप दङ दाबसोलायखाया फाग्लासो सोरबा हाबफैबाय खवाखौ थ्रि जाबाय नुबाय बबेजों मार्क होनांबो मिन्थिया आंबो खोन्थालायखाया नाम्बारखौसो नुदों आं प्लाननिखौ गावना गावा नेरे Watch out. बेलाय नैबो दं Watch out. बट ना मानसिथाय एलाय सिलाय नुजाबाय बटसोंदां ना मिन्थिया होननो हाया गोजौआव थांनो नागिरनाया बटसो गावदों बेयावनो दं माबायाव मेनाव नुहुरो गाहायनिफ्राय नुहुरो नोंखौ न' सिङाव दंजोबो हरफ्रायनि न' सिङाव खर'ल मोनखाबाय दा ओइ थैबाय गारि लादोथ' थांसै बिसोर बाहेरायाव थांजाया हरै बाहेरासिम दङ नैबे गारि लाना फैसै नैबावनो दं Watch out. खवाखौ आगसिजों थांसै बिसोरजों थाङा जों जननि बाहेरायावसो जोंना फैना मा खालामनांगौ जाखो हेल' गाइस वेलकाम टु हारास लाइभ होनदो आयो गावनो होनबाय दिनै yes वेलकाम टु हारास स्ट्रिम गाइस बेंनानै दंजोबो माथो आसोलफ्रा हेल' लेफ्टआव दहायनियाव This way to the playground. सोरबा Watch out. एरफै खवाखौ एरफै किप खालामदो जन किप खालामदो मान मोनगोन Watch out. गारि फैदेरबावबायसोदां बिसिनाव जोंनाव हाबनानै थादों आरो हाजोआव ना बे थांगासिनो दं गिबियावनोथ'लै गिदिंनांबायना आंबो गोजान दं उफाय गैया उनथिं थांनायनि बैजों गिदिंलांनो बैयाव थांनांगौ Marked a location. रेन्डार Watch out. फैबाय Watch नैबे out. गोलैबाय आगदाजों मैनोबो थांबाय नामा फैबाय गोलैबाय बै अन्थाइना गोलैबाय Watch out. गारि फैबाय नै फैबाय बेना गोलैबाय
Oh. There you go. Tal माबा सिनांना हरेक्सो Watch out. Swlwngनि बेहाय नोंखौ गोग्लैनाया सां नोंसोर नुहुरोबा नङाबा गोग्लैबायमोन गोजौआव सासे गोग्लैखाबायना बिसिना किं गोलैबाय औ उखुम गोजौनिफ्राय गावदोंमोन ना साबेसे दंबावो नोंसिनाव सिगाङाव Watch out. Swlwngनि सानै लांदावमोन नै साथाम जाबाय बेना थैबाय आं गावनाया थैबाय थेयाखै सासे दंबावो बे अन्थायाव सासे दंबावो Watch नैबे out. नैबे न' सिङाव दं नैबे Watch out. लांदाव Watch नैबे out. हारा हाला न' सिङाव खिथुनावसो औ नाय ओमफ्राय माखासेया नैबे दङ Watch out. आगसि गिदिंबाय बिसोर नैबेजों थांबाय Watch out. आं जिखागोन आं मिथिखागौब्रा खिबुजों गाव आं बिथिंनो फैबायना मानो बिथिं फैखोनो ओमफ्राय माजों फैबावनो आं गिदिंनानै बिथिंनो फैखानांबायबा गारि लाना फैनायखौ नुवाखै मालाय Like a गारि लाबाय please बिसोरबो drink guys Awesome. गारि लाना खारलाय Help. गारि लाना अबेसिम थांखोथाय मा Marked a उनाव दं नै location. एरियाव गैला माथो क्या फायदा हुआ इतना लंबा जिंदा रहने ओंखाम जाखांबाय नामा लक्ष्मण ब्रो गुनु मुलि फैबाय गुनु बे हाबनो थैजोब्बाय आरो ना होमबाना फाग्लासो गेजेरावसो गारला खारनो थैखाबायमोन नोंसोर मानिया खोथाखौनो हास्लाबाखैनो आङो आरे नों थानो नांखाया बेयाव गारिखौ लायफिनसैसो होननांसिगौ गारखाबाय हास्लाबाखै बेयावनो जोंनिफ्राय गावजों इल'नेवले आखियावनो खवाखु माखा गुनु नुवाखै नामा फाग्ला अपेनाव मारै गावनांगौ हरैनिफ्राय आगदानिफ्राय गावगासिनो दं नुवाखै नों दंफाङाव दंलै हनै दंफाङाव दङ नुखाबायलै ओइ नोङो लामा बायदि आया आं बारा बुजियासै जिखुनु बे गेम प्लेखौ बुजिगौ नांखाया औ जाखांबाय जास्ट होमबा मा ओंख्रि जाखो लक्ष्मण ब्र खोन्थादो दे आंना ओंखाम गैया दिनै गावथारजोब Waku Pro, what the fuck? 7 kills maka आगदानिफ्राय गावगासिनो दं आं ओंखायनोसो आंनाल' गेम प्लेया बैजों 30 गावलायखाया जागासिनो दं मालायना आरे सलिड फाग्ला नों बेखौ इजि नकब्रा हनै नङा इजि हनै आरे आगदाजों गावदो जाथासै बाहाय गोजानावसो थां दा बेयावनो ओइलै आखिसो अन्थाइजों मुलि हरदो मुलि गैया गैला नेट सेट गैया नेट गैला सिमांल'सै होदो आयो बेनो चान्समोन एम्फौर गैया मा you are dead टमेट' बाथोन आलु भाजा अमा गोरान टमेट' माइ गड ओंखाम ओंख्रि होबावबायसो आंखौ ब्र नों आं बे मोनायाव मा जाबावनो दे जेबो गैया मैगं थाइगंबो जेबो गैया खिन्थु लुबैहोबाय आंखौ नों लक्ष्मण ब्र लुबैबाय खरसे याम्मी जोंनि फुरियाव
Impor kau untuk lali ada kan kau banyak impor. Right, tôi chế bước không ngon được là Sekarang bahaya impor bahala. em của nó nốt ra khỏi bài nạt đến nhiêu nó guys stream của chơi phim là thằng đang on này stream của nó like không thá like con nó là share nếu mà lại like con lúc này bạn बै गोजौनिखौ गाव हरगोन ना मागोन सानबाय थादोंमोन आं बे गोजौनिखौ गाव हरबायना बेनो ओमफ्राय गाव हरमारबाय बिगुर खाथियावनो उन्दुलायनानै दंबावो बेखौ खाथियाव उन्दुनायखौ गावखायाखैब्रा आं आखिनिखौ नुखादोंना आं बे आगदानिफ्राय गाहायनिफ्राय गावहरबाय थानायखौ नुवाखै Why? आगदानिफ्राय गावहरनायखौ नुवाखै नों आहा जमा खारलांनाङा बिगुर आगदाजों गावहरजानांगौ आहा जन' खारलांनायाव dodge खालामबानो जायोना dodge खालामनो हाया नामा नों Shoot at ओंखाम गैया मानो ओंखाम गैया जाखो ओंखाम गैया माने ओंख्रिया लावजों आलु भाजा दं नालाय बोरैबा स्वाद जानाय नङा बायदि मोनगासिनो दं आं Let's go. Only kill. Board gameplay today. Camping only. Okay, anh em push खालामफाबाय थादो. दा थांफाखानो जों मिथिखागौ ना माबायदि मानसि बे. So much surrender. आंनि न'आ थांलायबायलै No game जालायबायलै आंना Watch out! push खालामसिनाङाब्रा Scouting. मुलि खुलिबाय बेयाव Marked a location. आयै सायाव थांबावबायलै हनै गावद' बय गोजौ थैस गावनि मानसिखौनो होख्लिखाबाय आहा नायनो थांदों इनिमिया अबाव दङ Watch out! बैथिं थांबाय Watch out! फैलाय फैलाय I don't know friend गोजौआव next building बायदिसो मानो इंहासो थांबाय I know afraidलायनो बखाया I know afraid ra उइलाय होहरदो बाकवास जाबाय साला मायो खौखौ बिजों पुश खालामा जाया नुवाखै नों you see that बे माबाखौ मारै खुलियोलै फैलाय Marked a location. King सोरबा फैबावबाय बाहेरानिफ्राय गाहायाव मानसिफोर जोंनाव गोजौ हाबफैबाय गोजौनि बैथिंसो हारसिं गाखोग्रा दंबावो नामा बिसोर फैगौ Help!
सोर गावजाखो आरे बोरोबाना टिमेटआ गाहायावनो दं नालाय हारा थै आं नोंजों जिन्दगियाव पुश खालामफेरलालै मैं ऊपर फाइट कर रहा है ब्रो इसके साथ ब्रो इसके साथ इधर से उधर देख रहा है मैं फाइट किया आं गाखो होनो जोंना स्ट्रंगासिसो दं आं लेङालासिनो थांदोंना नों सावसो दङ खुवाखु जायगायाव बिना बुलाय चला गया टिमेटआ गरायदोंखौ नायनांगौरा फाग्ला नोङो लेफोरावबो नायनांगौ ओरैलै हारा निफ्राबो ओरै गोबोरखियाव थाखाय रावबो नायस्लाबलायनो हाला बयबो माखि जारला साखाबाय नोंसोराव फैबावबायसो आंनाव माबायाव दं गाव सिबलि मोना सायाव दंबो जों थैनायाव सायाव दङ गैला मानो जाबाय माखि Help! ओइ वानेसो नांगौलै Shit, थैलाजोब्बाय माथो दस्राना गावनाव हारालै मानसियासो सुथियागिरि खालामो जाग्रोखानांगौसोना अबे दं आलु खनसे मारखलाय साले luck is not good got it bro खारबायसो माथो आलुआ मा होनबावनो लक्ष्मण bro हिर'गिरि देखायनो खैहिलाबायनो देखायदोब्रा दे र' बे हाराफ्रा दाय नायजोर बुथारगोन आं खनसे आं नोंजों थांबा थैखायोना नोंखौ नायजोर बुथारगुबैगोन आं जा फाल्थु मिथिया जि दुगा मारिलाय आइ नो आफ्रेड जालाय मिथिया मानसिया सफैबावा गाहरगासिनो दंब्रा आं बाबा बाक्टिअदिखा मिथिबाय गावहरगासिनो दंखायो नामा फार्स्ट फ्ल'रनिफ्राय गावहरगासिनो दं बे नुबाय हारा माबा किं फार्स्ट फ्ल'रनिफ्राय गावहरदों माबानि थाखाय मानो बुजिया नोंखि प्लेन माबा ड्रप गोलैग्राफोरखौ नों ग्राउन्ड फ्ल'राव दंना बे गोजौनिफ्राय गावगासिनो दं बेखौ जाबाय मा बुजिया नोंलाय माय बेड ब्रादार माय बेड साबराबर मैया दाख्लै जोंसो सफैया मा जाजोब्बाय नों खालामलाय गावदो थैदो आं सिंखौ केरि खालामसै एबार आं नोंनि केरि खालामनायखौ नाङालै आं बेखौ केरि खालामथारसै नाइस इउ आर डेड आयौ खनसेनो नांजानाय लोगो लोगो मिथिखादां इज डेड होननानै नों आरा अब्लाबो एसे खाबाराव सफैबायमोन ओइ अन्थायाव आगदायाव बांद्रायबाय गावदो फाग्ला थांसैलाय दाना मोनसेबो गुलि मिस जाखायाखै खोमा आसोलना ओइलाय आगदानि अन्थायाव दं जोबखादों सानैखौ गेजेराव थांबाय ओइलाय बेखौ होदोलै मालाय नायनानै दोनबाय थाना उनाव फैबायसो र' बट फैबाय ए मानसि बटसो बेखौसो गावनो नागिरखादोंमोन आं लागायबायसिगोन एबार गावनो हो लुजोब आरे न'आव थाब्रा बिदिबानो नुहुराब्रा गावलायसैलै खिलामाव गावलायनोसै न'आव थाबा नङा गावजानोसैसो होनदोंमोन जोंसो गावलायसै होननाय खोनादों माथो जेबो नङा प्रखा दहायबो 7था किल लाखादों बट लाइक्स आलु डेट्स वाइ ये लावा होथेबाय थायोलै
चैट को थोड़ा कुछ किया जाए इसका कुछ किया जाए That's why only came to him. Yes, bro, Lakshman, bro. Alwa bot killer se kha rin baba. In general over ki. Mo ba nang alwa din na ni. Okay. 키키디직니 파가지가 오자르면 알로. बेनो और खुट्टे का दिनाटा है नङा होमबा आलु 키키디로토. जेबो चान्स मोनखायाखै मायरिबो डाइरेक्ट खोख्लैबाय नक डाइरेक्ट फिनिशखा. ओरै मिस जाखायाखै गुलियानो होमबानो बुजिदोब्रा. बुजिदोब्रा बे फाग्ला साथियाव गावजानानै किकिदिया फाग्ला बे मारै माबानांगौ किजिब्रा. उन्दुनानै स्प्रे हरजाखाबाय आगलानो. आं किंखौ केरि खालामगोनलै एबार आंनि केरि खालामनायखौ नहीं चाहिए हमको आं खुद मर जाएंगे आं केरि खालामगोन नोंखौ आं हारा ब्र दा मा बुङो लक्ष्मण ब्र केरि खालामहैनो हाया आं किंखौ दालाय अन अफ आंना इयारफना जालालै खिन्थु. जाबाथाय इयारफन सोबाय आं. गेलेजेननिफ्राय खोनाखायानो मोजां. एबाराव खोनासिनबावनाय नंला होमबालाय सानदो. एक्सकिउसफ्रा गेम प्ले नै नांगौ हारसिं 1v3 1v2 1v1 होनानै थैगोन आं केरि खालामगोनलै एबार जाम्बा आंनि खिबु खिबुल' फैयो नहीं चाहिए आं थाबोनो मा नैचे मेडिलाराय ना मेडिलाराय गिटाराव उनाव फैबो आरो हारसिं रास खालामो हारसिं फैयो. आंबो हारसिं गेलेनोसै 1v1 हाबाय जोब्बाय मेडिलाराय दे हारसिं बारजोबदो गोजान अके दे आनियाव थाङो एकदम ज' थानांगौ ना दे बे जायगायानो स्पिड एसल्टारफोरनि थाखायसोखा हेल्प खालामलायबाबो ओरैनो बाहाया दस्रा कहाँ स्लोले साला हारे माँ का कहाँ स्लो मैं दिखा रहा है ना तुमको कैरी करके दिखा रहा है मैं हायो एलिमेन्ट लुबैना बेयाव ओंखायनो खाबार होलायनो हाया. आं बिदि गावनो लुबैयालै नोंसोरसो गावनो लुबैयो. आं लुबैदों आंथ' लुबैखायो. आं माजों हाबबावनांगौ वाल बाहेरायावनो थालांबाय आं थैखालायबाय नै गोजौ मानसि दं. बारावनो देरखा आं गान्दिला गान्दिला स्टाइगारबाय Watch out! Okay. Ano healing gaya deh. Nice. Action serba bar garis için gerezo. आरो गावखौनो सानदोंमोन ग्रेनेड हरनायाव माथो HP gaya. क्लास खालामबाय उनाव मा जाखो थाचा ज'कसो जाबाय. आंखौ सोर खामहरखो Aşı. आयौ माथो गावलायनाय बायदि खालामफ्लानाय सालाफ्रानो गोब्रा दङ सानै दं आं थैनायाव Healing dong nama. गावलायनाय बायदि गावलायो Thank you. जेबो गैया आंनाव. Uli olas. No खालामबाय सोरबा मोनजाहरलायखो ना माखो ब्रा आलु नोंनि सायाव
어, 아래. 소리 키우는데 차를 먼저 왜 Bishop fayback. killing. 시리 뭐 까만 근데 우리 집에 남아 놓는 거야. अच्छा Sir pishkung nuhur like bra. मारे खोची तो लिखी Shiva kham bai hil gई ma ki. चल गया क्या आबाथाय गाज्रि जायोलै खेलायाबा बोरै एरि खालामो बोरै हारसिङाव बेसेबांबा गावलांबाय किंजोंबो बेसेबांबा गावलांबाय हाराजों थालांबाय गैया बे हारायानो बारा थिनदौ खेले मानसिया मोनो टिए साला Carry कर रहा है मैं stream को like खालामो लाय मानसिफोरखौ थांगौ आं ओरैसो होबाय नै खौ मावनो आलु नंखौनो थांगौ थांगौ आलु किधर है Watch out! न'आव नामा ना हाजोआव 그렇지. 뭐 어떻게 보고 말을 보다. 아 지 बोट ना पहले ना को बोट बड़ी ने के बोट छाने वाला है ठीक है Tapi Last kan day. 그 나 흐자고 고세원 비전 그 보전 틀라고 해 arah थानायाव गिना गेजेर बर्डिं स्टिल जा हारा थानायाव गिनाङा हारा थानायाव थैबोबाय आं दासो arah थानायाव गिना हारा थानायाव गिनांगौ हाराया हेल्पलेस मोनलै मिथिगौ जेबो गैयामोन अरे हारानाव ना बेखौ बोट होनो दा हारानाव जेबो गैयामोन मिथिबायना सिलिं नै सिलिं बिसोर बोट नै नांबा साखाय बोट ना ओके ओके तो ना कामवालीसोमोन गामवालि बाय नामा कनु मालिकसोमोन कानु मालिक होना दा सार्च खालामहैगोन ब्र गेम जोबबा Iya UMPC Kok Jace बे माबा माबाखौ लकखौ रावबो खुलिया नामा माबानिखौ मिथिनानै खुलियो ए दाबार खुलियो दसे खुलियो मोनसेल' नुफेरदों आं मोनबानो लोगो लोगो मोनना खुलिग्रा थायो आंहा दहायबो मोनबाय बाहायनो मोनासै आंफोरनो थानायाव वही होलायखोब्रा बबेयावथाय जांफाया खालामलाबाय प्रफोरखौनो Okay. हायो बिसोर प्र होननानै स्मक जाबाय हाराया रास खालामफाग्राया Alos'u öyle. Allah şundan kurtuya bak. Help! nơi chứ nổ đâu xuống đây được đâu đấy 타이머 소리케라 알로 đang chém đang câu này gì 하래 소리 Açtım baba. 집에 nóc ra thế nào nóc có sự finish còn được nó nóc ra vậy thì vậy 이비노인이 dंबावो दे Nunggu sampai gini sih. Sama. nóc có sự mà đi câu được không sao mà bởi gì Sistem nasional kan. untuk tujuan 감 가져배 요 아야 살래 dulu kamu sal래
हारा बे थैसिगोन बे बेखौनो माथो न' लाखिसै गोथांनिफ्राय गावनो होननाया बेयावनो दं ओरै थांबाय नालाय जाथ' जनानै बेसेबांबा गोजान Marked a location. थांसैबा थिखोदोब्रा calm down calm down calm down why are you rushing why are you calm rushing down like a calm pro down you will die in a second please don't rush in short speed bro I know afraid I know afraid brother alright calm down why are you climbing so high in the ये जो अब बात कर रहे हैं ना वो बहस के लिए अच्छा है प्रैक्टिस के लिए नहीं I know afraid दखानाव थाहैसै ना okay okay render position is not so good but still we can have fun बोननानै गय जालांदो साहा लोंना जागौमोन मुरिजों मिथिथानाव बेजों फैगोन एजेक्स नांगौ नामा सोरबा बायबाय एम्फौ लगाय जायो नामा औ एम्फौ लगाय फारसे जायोबा गैयालै फारसे बायनांगौ render आंनाव मोनबा दं बायनोसै oh sorry I'm rich brother oh बोरै बिसोर बबेजों थांगोन बेलेग फैयालै हरै हरै थाङोलै बिसोरो ओइ जन गैलाथ' होनलाय गारिखौ बैखौसो लायफिननांसिगोन थाव गैला जोंनाव थैया ओहो सहैयो I know afraid let's go पावारबेंकआव थांसै खनसेनो ना मा होनो पावारफ्राव थाङालै हाजोआव गेलेगोन पावारबेंकनि बारनानै हाजोआव आंथ' एख' बुङामाय लेनायले फाग्ला बबेजों सालायनाया थांगोन नामा बावदों गेजेर लामा दं बायदि मोनलांदों होथेसैलै बाराव बिदि खोथायालै आंहारा बिजोंबो थांजायालै ओरैनो न'खौनो गोसोआव गैया नामा दाबो औ गारि ओंखारबाय नै Watch out! Marked a vehicle. जन हारा बबाव थांबावखो खारदो गावबागाव गारि लाना खारदो मिनि दंबावो बाहाय आंनि गाहायाव मानबायगासिनो दङ मानबायदों माने माबादों आरो ससे ओंखारदों माजों सोफ्लांखो दर गारिबो सालायनो रोंला गेजेराव थाफैखाबायना बेरेल स्प्रे Watch out! रेड डटबाथाय गावनो डिस्टार्ब जाथारलै आंना आयै दग्रा आंखौ गावहरग्राया गैला नामा उजा दं नै आगदाजों सानै थांबाय ओइ दुरुंजों फैगौ आगदाजों दुरुंजों
बैयाव किं Watch out! नुबाय थांबायना ओंखारबाय हनैलै शेकआव सौफैलायबाय थांबाय Watch शेकआव out! ना Watch out! नै सानै सहैबायना हरैथिं उनथिं साथाम सहैखो शेकआव आइसि सासे नाइस गिदिर गिराया जन गैया दावखोनांसिगोन Marked a location. सासेयावहाय गोजौआवनो नक थैबाय गैखायामोन ल'खामोन दुरुङाव थैबाय शेक पे आइडिया रखना इसारा आंजों गावसिया सानै दंबावो गोजौआव नामा सानैबो सासे दंमोन दंनायालाय गोजौआव सासेयावबो शेकना आंबो थैबायलै सानैल' हारा थांनाय नुदों गोजौआव साथाम साब्रै फैदों साथाम थांदों नामा बे सासेया नै सासेया अबाव दं मिथिया सासेया हरै उनजों थाबोदोंदां फैयाखैदां आं सानैल' फैनाय नुथारदों कम्पाउन्डआव ना मासे खुरिया हाखराव नै खुरिया हाखराव बबे Watch out! होद Watch ओरै out! हाखरावलै बै सिगाङाव ओइ बैयाव नांथाबाय Watch नैबे out! हाखराव औ राइटआव अन्थायाव Help! शेरबाबो जायालै पिकफ्राबो नांगौ टाइम नाइस केरि खालामग्रा बोरै जाखो हारा वारे माथो स्टेचुआ नांनासो दं नै शेरबाबो You're the फाग्ला best. रागा जोङाबा माथो बिदियाव नै मोसाफैनो आंनि स्टेचुआव No dancing. केरिया बिदिखौसो होनो I kill enemies only. I no dance. केरिया बिदिखौसो होनो मिथिबाय हाराया गावनि माबाखौनो केरि खालामनो हाया गेलेद्राय What you are talking, brother? 249 damage क्या रे हरा ब्रो Kohaku has more damage than you इतना मारा मैं कहाँ मारा 241 damage hit हुए कहाँ मारा इतना मारा मैं 3 किल ऐसे ही हवा में मिला क्या नोंना गुलियानो माबासो मा होनलाय पि सुटारसो पइन्ट खमसो नुदों नै जाम्बा 2000 बेसेबांबासोमोन बे 2000 कितना बा था एरा एक डिजिट वो माबा जाबाय ग्लिच जाबाय नन जायरो प्लेयारजों हाया हारा मोजां जानांगौ दिनै गावगोनलै आं गावगोन र' जाम्बा टेनसन थायो बा बुंगोन हाराया गावखौनो थिखोनो हाया मालायखौ मा खेलि खालामनो नुखानायनि बिदिबो थैयो नामा आहा सिखासो लानानै दाननो थांलायबायमोन गावखागोनलै बिसोर होननानै न'खौ जायो बिसोरा बेफोर सेरबाबो जायाबा वाइफाइजोंबो गेलेजाया माखौथ' आइफन लायो Why complain brother Why आंनि complain दुखु मा Why complain मोनथिनो जाजाबासो मोनथिगोनलै बेसेबा दुखु नोंसोर मा मोनथिनो हारानो भिउआर सासे बानायना होनोसै भिउआर्स गैया ओइ बारनोसै अबाव जिर'सो नामा र' जिर'सो नामा नायालां मोनलाय
like cái nào phải like share khám nữa khứa là मा होनो खिरि खामलाय cứ đừng होमबासो होगोन आं क्या करना है खिरि चिकन देना खालामदो दे चाहिए गावनो दिलाता है बोरै क्रिक खालामनांगौ सानबाय आजा दिलाता है सब कुछ दिलाएगा आं गेलेला दे स्ट्रिमावसो नायबाय थानोसै आं ओइ गुलि खोमाना लांखो आलु ấy này sao có phi Help! Help! मार साले को सानफ्रामबो मालालाय बैयाव गावबो जाबाय गोजौआव सासेनाव जानानै माला दं फैगौ Help! माला माला बेयाव ओंखारा बे गानावलाय गंसे ओरैनो फैजाबाय दां Help! बोरै न' जायाखै जाम्बा बायदि नागिरबाय थाना माखिया आलौ थांबावखो ब्लुस्टाराव फैदो नै जों ओंखारजोब्बाय Bring up voice chat. बेयाव ओंखारसै आं Watch out! Watch out! निरना आफाफोर ओइ सोरबा फैबाय किं ओरै थांना जाखादों दा जाफैबावबाय हारासो हारासो हारा यो गान फट गई ना नोंसो गान फट गई ना मानसिया ओरै ओरै थांदों गोदाव सोराव जाखादोंलै आंजों गावजाबाय माराजों खारलांबाय आरो माबाजों गावजाबावबाय आरो आंजों गावजाबावबाय थिंजों गावजाबावबाय आरो आं फैफिनबावबाय हेल्पलेस जाखायो मिथिगौ बिदि गोजानाव बारफैना बिदि गावजाफैबाय गोसोफ्रां गावला M24 गावनो खवाखो I got supplies. नि माबायावसो गावजायो फोरानो मा जायगा होनोमोनलाय लाइफआव आं किनाइन लाबाय नैबाव फारसे दंसो आरो Watch नैबाव out! नांगौबा बेखौ मोनबाय आंबो बुरजायैनो आंबो बुथारनो गोसो दंबा डरता है क्या आई नो ऑपरेट ब्रदर डरता कौन है हम तो सीधा मर जाता है आई किल्स ओनली ब्रदर चलिए शुरू करते हैं Horrible kills only चलिए शुरू करते हैं कारीगर तेरे भाई मेरा बोतल किधर है बोतल आसमान हाय अच्छा वही वाला अभी भी पढ़ रहा है क्या मैं फिरो सर भाई मेक भाई ना नाम एक्सटेंडेड आलू ट्राई काम वही डालो कोई नहीं साइड में कौन लाइडर what to do which Mark the location. No leaving teammates behind. आर्मी का रूल्स है हाराबादि गाननानै थांना Lord. We are not Hara. We don't leave teammates behind. Lord. Takli pun game ada kutabadi है वो ना इतना helpless था किधर है लो वो चिन्ह उधर मुझे नहीं लगा Sino operator sa suman. Mark the location. Ito na kana lang daw jam mo. Tama na ba? Right off hold on with you. No one lives behind us. एक नंबर
खहाखौ दाबो माबानिफ्राय ओंखारखायाखै सिङावनिफ्राय लुबस्टारनिफ्राय आंलाय नोंसोरखौ नै दानो खबर हरनो हायो आं बिसोरनो स्नाइपार्स लाखादों आं नोंबो दिनमाथ' आं सर्ट रेन्ज सिला लानानै बेसेबांबा गोजान गोजान थाङो मा होनो बिदिखौ भगबान होनो मिथिगौ ना सर्ट रेन्ज लानानै माबाग्राखौ भगबान बहुद होनोब्रा बिसोरखौ वाव वाव God of noobs बोरै सिखाया बोरै मोनो noobs होनो बिसोरखौ God of noobs I only carry guns he only carry guns he no shoot I He does only not. carry teammates फरेक्स नांगौ सोरनोबा I am rich मोनखाबाय 12x दङ आंनाव I am so rich बे 4x मोनजासिबायबो सिगाङावसो नांदों दालायसो गावगोन रिकल दावबाथाय उनाव बारफैगोन नोङो हाबनो बादाय गोजाननिफ्राय गावनोसै अन्थाइ दंबावो सिगांनियाव vehicle खिनो vehicle Watch out! Watch out! रिकलाव थांबाय बे रिकलाव थांबाय रिकलाव खाथि थालांबाय लास्ट खनसे थैबाय नामा Watch out! लास्ट जाबायमोनलै बेयो 1 HP ल'खासोमोन बैना गारिया आरो बिथिं गिदिंनानै थांफिनबावबाय थांफिनबायसो नामा सोरबा ब्लास्ट जाहैबाय गारिया औ बिथिं थांफिनबाय 1 HP ल'खासोमोन गारिया Watch बेनोमोन out! नामाथाय नैबे सिगाव दं Watch out! बिनाय इउटुबार बे सेकखौ माबा दे नुफिनासै आङो सानै नुदोंमोन आं राइटआव सं साउन्ड बेयावथ' गैया माथो आंनि नङा दं गायजों ओंखारलांबाय ना नामायख्लायबाय नामाथाय गायाव गासिनो दं नै सोरबा गावगासिनो सिगाङाव बारजोब्बाय ना मानसि दासो Watch Briefing. out! औ माबा एनिमि हाबबाय माबा दङ नैबेयावथ' सासे नुवासै आं अन्थायाव दं नै नैबाव दं सासे Watch out! Ja, du hast schon noch. रांगावनाया आलदासो आंहा बे बिफां खाथियाव नैबाव Marked a दं सोरबा location. आयो हाबफैबाय सासे नैबे सिङाव नै अन्थायाव गावसो नक जायोलै मारा तो था भाई माला खिथाखानाय एनिमिजों नक जायो नामा मारा तो था भाई Thank you. फैबाय दे नै गायनो Marked a खारखोगासिनो location. सासे दङ बे न'आव Halo. खावनांगौ बेनि गायनिफ्राय फैदोंथ' Siapa try?
आं ओरैनोल' गावदों नुवाखै आंबो नुवाखै खदा थासिना हारा माबानिफ्राय मानसि फैगौ पावार प्लेन गारिया बेयाव सौफैदों हास्ला Watch out! Watch out! damage मोनो बाला Marked a location. किधर मार रहे हो आपको Watch out! नहीं पता हमको सासे बै न'आव थांबाय Watch out! साथाम दं बिसोर दखानथिं रटेट खालामगोनदां सासेया सोरल'खासै साथामल' दं बिसोर Watch सानै out! साथाम औ बेयाव सानै दं अन्थायाव सासे खारबाय नों दोनना क्या बात सानैया बै गाहायाव थांबाय दे गाहायनि न'आव थांबाय सानै Nice. What is this, Hara? सासे थांबावबाय Maybe no bro. Thank you. Watch out! सासेया ओरैथिं दं Yeah, Sabi niya, actually, siguro. say. बेलाय सासेया बैथिं दं मारै सासेल' ओरैथिं दं Marked a सानै location. दंबावो Alba no bile. न'खौ What hill battle or what? Marked a location. Pilali. Be kawai. Lawan tiba ni. Wow, 0 kill chicken dinner, 0 effort. sebal waktu itu We're the kan ini. best. Kurang jawab asla. Upai gya. Hara to kugal nalai. Arre. Alba ne tau nang mai. I kill only, brother. Ah. I kill only. Kill. Ay, Chama. Jagat Ma. My eyes, brother. My eyes. I kill, brother. Only kill. इसको बंद करने से लाइट कैसा आएगा बे पूरा अंधेरा होता है कम से थोड़ा कम से कोई बर्दाश्त कर लेते हैं ताकि मेगन को थोड़ा शांति मिले Aku berle. Silent streamer sir. Why, brother? Why? Because I kill only. Okay. Best of luck, brother. Hara kills only. Silakan hai. Hara kills only, brothers. Only game play game. Kills are in the air, brothers.
Why no like on stream, guys? Why no like? Give me like. And buka of like. You like I kill. You like I kill. You don't like I don't kill. Guys. भीख मांगना छोड़ दे भाई Kiri खालामबानो दानो हरगोन आं मोननै हरबावगोन आं लाइटखौनो You like I kill. खालामबावगोन आं मानसिजोब्बाय दे रायलायनाय बेखौ King? nggak ya mau Di sini teh. ada Saat gue kangen sih, gue dia mana kamu balik dah mana bodoh nih fokus sudah sama. Thank you. Ya 파스고 치킨 앞에 나는. Udah labu, udah labu. wih Jam or no jam? Give me bandage. Halo, mau udah siapa sih? Marked a location. Which me go rush no. 1 HP look at 1 HP. 집에 나와있냐 그진 거야 동주 저거 보고 있네 Sini tahu. Chatham page bana wa. I got supplies. 힐링 하는 게 아비시 너무 파글라시. 얘네 하나 오시네 너. Kere, King. Ah. David kaya med dem. inshallah 100 Halo, halo, malah mana? Where do you go? Hello? Nego jodoh. Marked a location. मेरे Marked a को तेरे location. साथ तेरे साथ से No, yo lo voy a matar. अये Watch out. Todos son de langsung. अलफी Nego jodoh Watch model out. saya. Over kedai. Watch out. Ai anh đi sao đâu? Sao thôi nó? At little right. Marked a location. Kejauh kan sih. Kejauh kagan deh mas, tiba. Kejauh kalau aja udah. Help. Watch Jadi mas out. pintar bola lu. Bas ini. Order Kalau Ini mas. Ada sini apa? Sini hai.
फैयाखै Watch out! बे सिङाव थाला बंसहरलै नैबाव Watch दंबा out. सोरनावबा दरजायाव नोंनो होजोबदो गिदिर दं नोंनाव आंना बमा गिदिर दं दा किल गारबाय माने किलबो आंनाव बेन्डेज दं गारि फैबाय Watch out! मोनसे गारि Thank फैबाय you. थांबाय बैजों हाजोआव गारि थांबाय बैथिं Watch out! ओके सिङाव जाबाय गारि सेबार दंबावो Watch out! बेन्डेज नांगौबा नाइस Watch निउ out! थरसे गालाय Watch out! हेलो आखिसां गोजौ बारबावबाय सोरबा बे सिङावनो दा औ बे Watch सिङाव out! हाबलांबाय बे बमानो सोरबा सुइसाइड जाबाय नामा सोरखौ बम होदों आंनिथिंसो बम होग्राया मुलि ओंखारबावगासिना सोरबा फैबावबाय नैबाव Watch आरो out! नुदों Thank you. अबहाय होनदों नैबावनो Watch दिनाव out! बे बिथिंसो नैबाव Watch वालाव नैबाव out! आंखौ बहा नुहरलाबायो हाजोआव दंबावो सोरबा दंबावथ' नै सानै दंबावो जोंनि सिङावनो बहाबा हरैहाय नै बेयाव फैबाय आयौ गोजौआवनो नै Watch out! हेड नांबाय बरिया गेलेबाय ओरैहाय Watch सासे दं out! ओमफ्राय बेखौ नाहरलाय फाफु गोजौनिखौ ओमफ्राय ओंखारबोनो नामोन गारि फैबावबाय Watch मानसि out! Thank you. बल थाखुवाखु ओरैना Watch गैला out! नामा थानांगौ हागोन दां दङ नेउनि Watch खामानि out! बेयाव सासे सिङाव दं Watch out! बे हनै स्मक होबाय दे आं स्मकखौ आं नायगोन दे 얘나 버려 가고 다시 또 모은다 Help! 다시 또 모은 आंखौ जाथारबावबाय आरोना बियो 아야네 बय दं आदा 일레 Marked a location. गाहायाव 가고 뭐 사오는 가고 थांबाय खारबाय थाब थ' आं नोंसिजों गैया 힐링 हिल खालाम 밴디시 बारबाय गाहायाव ओरै जागोनथ' हिलखौ
गाखोफिनबाय बे सिरिबाय नामा हारानि थैजायाखै थैजायाखै मोनसेयाव थांबाय दा बेयाव थांबाय Marked a location. आं हिल खालामफिनबाय आं खहाखौ र' औ दे खालाम आंबो खालामो Watch out! सिङाव दं सिङाव भागम भागसो खालामो गैला गैया आं गोजौआवसो दुरुङा बोरै दुरुङा खारलायबाय थायो बोथोर गफिदोंमोन नै बिसोरजोंथ' Watch out! अन्थाइ सिसिगोन एबाराव Thank you. Help! गैया बोलो गैला आंनाव थैदो थाब थैदो खेल फैखागोन नोंना थाब गावजा आंना गैला आं थैखांखाबाय थैखानासो फैदोंलै आंनाव हिलां गैखाया थैखाबाय आं बम सिमाव थानांगौलै गारस्रावदों मोनासैना स्मकखौ गाख्लाय हारा गाख्लाय आंनाव फारसे दं जनाव थांगोन बिसोर ल'खासै खोमाथ' हालुवा थैनानै फैया ना मारै फैया टु बिफोर नङा बेयाव सोरबा सासे दंबाय थायो फाइभफोर दंबाय इसोर लायाना फाइभनि गैया 70 दागावथ'रो बेखौ नैलै बारेन्दायाव हाखु बिगुर दागावथ'लै हरिनिखौ चेकआव दोनगासिनो दंलै बियो हनैलै आरे नोंसोरबो खालामनो हायोना बेखौ स्प्रे हो हनै गवाखौ आरे नकजोबसो नाइस दे देरहाबाय सासे गावबाय दङ ओमफ्राय बेनि लोगोआ जों दासो गावनाय लोगोआ आरे मा एसांफ्रा मा जालाबायखो एसे जायगा मोजां लानानै नायनो हाला गावसिनिनो किल जोबथार मानबाय बोजोबबाय चिकेन डिनार फैका चिकेन मिस बोरो मोनजादोंथ' देख 1 kill है the longest surviving guy is a 1 mark with 86 damage 83 damage My god chicken clever na madikaiku my god itu na danger player ini oh let's go GG बोलते last match deh udah चिंटू लाइफ के लिए बहुत बहुत शुक्रिया दोस्तों
I won my last match. อืม เดี๋ยวถ้าได้บุญเชื่อหรือ โอ้ย अरे Hara wicket zachowane. chicken with zone on two of the those Hara kill zachowane. jump. Hara kilaya kia. एथ' डेन्जार गावलायदों लास्टाव स्ट्रिमाव थांनानै नायगासिनो Yeah, no, kasar. Zone खिलाया not हरा zone खिलाया. हारा खिलाया हारा गुबुनखौ नाम मोनदे बे सासे बोरै ओइटिसो खुनुरुखुम आइथिं गना मोनदों आरोखि दा जोंना डेन्जार मारानो आइथिङाव जे बोरै हौवाखौ ससे गावफ्रामलायसोबाव बेबो हौवाखौ गावाखैनो ก็โอเคแน่ๆเฮ้ยกูลองโมไปช่าง ये बहुत अच्छी बात की है कहाँ गया กล้าเห็นต้องมันเชื่อลายอะไรมันขึ้นไปเฮ้ย 가와나 ขึ้น 구리라 มันหับขึ้นบนนู้นกูเด็นี่ละสเตย์ตรงนู้น 7번 멀리 오면 아예 니우 DMS 타르물레 아 이거 뭐 같은 Watch 이거 out. 그죠 top floor 똥으로 레고 아이 Help. 야 아 진짜 좋다 이름으로 해야 돼 세군에 왜 다다듬 랑 come back to me brother 여기 니다 리트가 아이고 진짜 키로야 누나 하나에 손목 नॉक नॉक सिङाव सासे 시원 아래 사소로 아래 베로로. जायखिया सिङाव खारबाय थानाय दं 아니 사람 लोगो जाबाय 이거 사천 눌러면 내려 Watch out. 바로 호라 커서 바로 바로 순간도. 알게요 이거 원래 그저 후원. 이거 Watch 사천 out. 그죠 나이가 시장 온주는 좀 지그라 지금 아주 그저 푸시근. 제발 Marked a 오건도 하나 location. 오 하나 페이션스는 콤브레자 헤든 와이 브로 여기 지설 버리 kill 콜치 버리 man I know afraid 이리 콜치 버리 learn from haram bro 킹 킹 어이. 리콜로 버리 리콜로 버리 Watch out. 여보 버리 뭐 리콜로 버리 그 전에 리콜로 버 Watch out. 지금 샤탐 대비시 산이랑 가하이디요 기절이요 Marked an open door. 이거 뭐 싱옥선
माने आं दा ओंखारबा आं गावजानायनि चान्स दं आरोखि गाहायाव नै गोलैखायालै बेयो आंसो गोलैबावालै I got supplies. मोफ्लाम होजोब्बाय मालाय आलुआ माय गड How does it feel to be pro? not like Hara. Hara only kills, brother. Nothing feels better than when you get to shit when you're actually. Dari माबा नांगौबा नै आलु फ्लन क्या रे मोनथामफोर बे आलालै ओरैनो जायगासो लायो फ्लन बानाय Watch out. आंनि थाखाय दंला बे I am developed now. Okay. नैबे गोजौ सासे नुहुरबायमोन आङो गावासै आं ऊपर कैसे गया वहाँ क्या किसी से शू शू थांबाय थादों माबा नांगौ आखायाव गानग्रा मोनो स्पाइडारमेन सिखौबानो गैबावा आंनावबा No. आखाइजों सिखौ दंना बे न'आव दं No. Marked a location. Kerjabawa maki. Fैलाबायो सिखाव नै बायनानै फैबाय Ara kills only dila time ya बै डिपार्टमेन्टनि बेयाव फैथारजोब्बाय हरैनालाय गाव हरनाया बेयाव सासे दं बेयाव पार्पल कलर जानाय दङ आं मा पार्पल कलर गाननायमोन आं दहाय आयो होद गोगोम गावदोंलै 0 naked HP बासिखाबाय आं खालामना गावदोंमोन ना बे नोंखौ ओंखायनो बिदि Oh, you're gonna be job off. I scout only. Tapi no scope ya. Em buka coba. Ara kills only. Get chicken dinner. Aja dilata hai. बैथिंबो थ' गावदोंमोन Oh, right. Watch out. बैथिं Right, गावदोंमोन आरो बारा बर्डेले लाइ बिररे मा बिरनाय ना No. गाव गांग्रायाव होननानै ब्रा हरजाया बुखुजाया खनसे हाबबाथाय बुखुजायाना बेनो फिक्ससो हरब्रा बुखुजाबा बुखु मालाय आरो गस्लाजों फैफाखायो बे हरब्रा आरो
Alright. It comes with the shirt. 아이고 Alright. 비질바 그 금자고 같아. 이 미니 자카고 이거 배운 때. 리아. Gary, Gary. 그 상부려 자체. 아이. เฮ้ยกวาดอันนี้มาถึงทัดชิบนะจังแล้วเราจะทำอะไรนี่ 기증라이드 완치잖아. 그 라우랑 프로그램 때 가라서 뭐가 비질 봐. 싫고. 오. 좀 노해. 씨. 좀 노해. Sorry, brother. 24 는พอพูด I am sorry, 초동. brother. I am sorry. Thank you. 아, 어이. 아유! 뭐래? 노동. เอ้ย0 exhibition หรือเปล่า 시간을 봐 해요. 시원해요, 또 시원해. 비질 하라고 비질 아니 마고 있으나. 니단 당하세. 액션 ล 플레이. งมาลงมา 네네다. 굿. 마크 팀이 현재. 어이네. ทางออกได้ทางเลยไปเลย Watch out! 아차 우롱. 왜 우롱 시다 우롱. Watch out! Help! 하시바 이젠 리뷰가 뭐야? 그래, 푸시노. Marked a location. พี่ถึงเงินฝาก 그이긴 하야. 아이, 소비가 나서라리. 에이 잡아. 괜찮아. 집에. 그일라. 익시. F야 글리. F야 시. 피딩. 엑스기는 타가 하와. 야, 한번 아, 까버렸어. 익시키니 딱 그냥. 왜? 이제 탑 튀지 없나? 과후. thấy 익시키니 딱 그냥. 몰라요. 바세나 괜찮아 타와? 집에. 알룬 시오네 아시아데. Is Himoria. Is Himoria. 아, 네네 히둥가. 어린애 트이바이 앙지네 마네 트이. 하는 거 보고 있는데. 왜 정배? 알룬 해요. 시원. 해요. 차 타자니 싫어. 왜 이래? 거기 I today 0 kill Lovely. 누워 봐. 우리 좀 우리 câu này đi. Lucky luôn đó ra. Gì mắt อายุ không เมื่อกี้อินโทร ว่าชื่ออะไร ว่า ว่ายินเลยว่าชื่ออะไรครับไลฟ์สไตล์ รีบบอกให้มันจ้ะ I enjoy, ชื่อ brother. ชื่ออะไร I enjoy. I kill next game Okay, brother. Okay. 바로 또 신당. Yeah. cái nào rồi lúc nào Kill. Kinka kill. cái hồi sinh đây lừa gấu thật Cả năng ngầu nào. อันนี้เขาจะโน้ตเสร็จนี่ Để đến lễ. nó thấy câu vật lá về lắm. nó vô bảo bác sư. 스컵 치 그런 책 왜 시간 오래 걸려 맞지 Chả gì. 만치동아, 왜 같이 만치동아? 같이 하는 시간 อันนี้เขาจะใช้ชื่อไว้ 왜 만치동아? 왜 언제다 왜 아까 전에 갔었지 Liệp trống này. 바로 그래야
बारग्रा दङ बारलांबानो जायो हिलिं खालामदो you are dead otherwise Help! सिफुंजों गावबावबाय आंनि अनथ' दंफैखायो This way to the play zone. जों थैया Look what I जों थैया आरो नङाबा जोंबो 1 सेकेन्डनि थाखायनि सिगाङाव जों सफैफिननांगौ Oh. हाखुआबो जादों हागोन सानदों गैयाबो मा नोंबो गिदिंबाय नालाय नैबे बाहेरायाव हागोन सानदोंमोन हरगानसै नालाय सोरबा थाबाथाय थायो दोम बरनाथ' बेलडेटा लास्ट गेम बे न' सिंनिखौनो साननानै न' सिंनिखौसो गावनो फैखादोंमोनब्रा मिथिबाय ओमफ्य बाहेराजों खिबुजों गावबाय सिगाङाव शटगान लायाखैलै नोंसोर शटगान लायैयावनो गावनो हानांगौमोन शटगानजों लायाखैमोन दा बे आं सिगां सहैस्लाबाखैब्रा आं जिंजोंसो थांदों नङा। ओरै सिंजों हाबलांबाबो नुवाखै जाहैलायबाय शटगानजोंसो नालाय गावखादों बे डाइरेक्ट नोंसोरखौबो आं खिबुजोंसो गावजादोंलै बै बाहेरानिजोंसो गोजाननिजों आइकाजों बै सिलाय खारलांदों सोलायदोंसो आं एनफर्स खारबोनायजोंसो लादोंमोन गावजादों सिगां बै बायह्रानिजोंसो गावजादों आरो आरे आं डाइरेक्ट शटगानजों गावजादों ओमफ्राय आं खहाखौ आरे नोंथ' मिथिया उनाव फैनायब्रा बे हारानि टाइमावनो नोंसोरबो हाना बे गावखायखोब्रा आरे आं बेखौसो गावनो थांदों आं खिबुजों उनावसो गावजानायावसो बैखौ गावफिननायावसो गावजादों थारमाने खिबुजोंसो गावजादों सानैनावबो शटगान दंमोन आरो ना जानो हागौ बेनाव शटगान गैयाब्रा सोरनाव गोजाना एम्फर्स गावखादों गोजाना एम्फौर गावाखै उजिसो गावदों फाग्ला गोसोआव थाया आंखौ उजिसो गावदों बे जायखिया अट' सिलाय लास्टआथ' गावदों लास्टआव बे एम्फौसो माबायाव गावखादोंब्रा उनावसो माबा हानदों माने गोजाननिखौ थालबो मोनखायाखै आं खाथिनिखौसो मिथिगौ न'निखौ खोलैनो हाथारनांगौमोन आइया शटगानखौलाय बहा हानो गोजाननिफ्राय गावनो मोनाबाथाय जाखाया बे शटगाना फार्स्टआवनो बै दावखोबाय थानायाव फाग्ला बे खोलैहरनो शटगाना हानांगौमोन बै वालनिफ्राय माने मिडनिफ्राय 50 गावहरबाय 60 थाबा मिटारखौनो गाव खोख्लैहरो बे शटगाना शटगान हाननाय नुनाय लोगो लोगो थैबायानो थांखादां बे मानसि बाजोब्बायलै जिबायलां नोंसोरजों खारफानाय दंना गैला Watch out! नैबे न' दं आइजों फैबाय सोरबा निउ वालार Marked a location. गावबो गावनि मानसिसो सानफ्लांलाय लांबाय बाल हिलिं दं नामा आलुनि आलु हिलिं दं Thank you. अमा इलिसेसब्रा बेयाव ओंखाराखै नामा रावबो दङ ओंखाराखै हाबफैदों साथाल'सो दङ जोबजोब्बाय आलुना गुलि थुलिनि गोरि जाजोब्बाय रावबो गैयालै बेयाव नैबेयाव दं मानसि Watch out!
नि सिखानियाव गैया बेयाव थांसै Watch दङ out! नेव दं Marked a location. माथो सिरि आं बेनि गोजौआवनो थांदोंमोनथ' दा बैयाव दङ ए नोंसो साला मासनिफ्राय नोगोद गावदों आं बेखौनो बाल खम गावदों आङो बै जाखायो सिगाङावसो दं नैयावसो दं Marked a location. नै जाखायो आं थिना हरदों नैबाव Watch out! आं ओरै फैबायसो नै जाखायो ब्रादार सोरबा गोलैफैबाय आलौ खाथियाव सोरबा मबाइल आं नोंसिनिथिं गैयाना नोंनि खाथियाव गोलैफैदों नङा नोंनिथिंसो अबाय नों अबाय नायनोसै आलौ Watch Here you out! Watch out! सुपार मोनसे दङ नै न'आव Watch out! Watch out! सायाव दं नामा नैयाव Marked a दं location. नाइस नै हायो सावमाजों थाङो आरे साव ओंखारबो ओंखारबोनो हायालै बरिया हारा गाखोबोदो न' Watch सिंजों out! थांलाय गावखौ रावबो गैला फैफिननो हागौलै बिसोरो नकआउट जानाय नुवाखै बिसोरखौ फैबाय सोरबा गावराय गोजौआव ओंखार फैजोब्बाय गोजौआव सासे दंबावो ना फैबाय सानै बाराखै होनबा आं मिथिया सासेल' गावदों आं खिन्थु सासेल' मा आरो नों साबेसे दङ साब्रै फैबावबाय बेफोरखौ बय गोजौआव सासे फैबाय गावदो फैनायनि बे नै सारा I got supplies. ओरैनो बाग्राय जागासिनो बिसिना बेयाव थांसै नामा रिकलाव ए रिकल जागासिनो I got supplies. थांसैलाय फै रिदम मोननायाव फै सासेयाव फैलालै आं फ्रि काभारफोर होनो हानाय नङा माइ एमाव भेरि ल' बारफैबाय अपेनाव औ मा सुपार भाई Marked a location. सासेयाव भाय बेयाव Watch बे out! नैलै थै फैबायला सरि Watch out! आरे सरिनो दाबो बासायनो हायोलै बेखौ Watch out! Thank you. आंना मा Watch खालामो out! आरे Watch आंखौ out. रिभाइभ होनो हाया गाव गोरोबा थांखा फालथुफोर साथाम मा सानै मा खालामो आरेथ' नुहुरथारोमोन अन्थाइनिखौ बे नङा आंनो खिबुआव फैबावदोंलै बे बटसो नै हारा नुहुरथारोमोन नैबेनिफ्रायनो नागिरनो रोङा जाहैबाय इनिफोरखौनो बे बटसो माथो
chicken till attacking aja Ajit Ayong kohaku yes Ajit video like खालामदोब्रा streamखौ फैनानै बिदिल' थानानै जाया like खालाम share खालाम Ayong Ajit 금고래도 못했죠. रायजादों आयं रायले मा खालामनो बोरायबाय नालाय गथ'फोरजों रायजाबायाबा नंखायनो बैनाव शर्ट दंमोनलै खेंनो नांगौबा रिकलाव दंखायोमोन गाबोन माने बन्द'लै स्कुलफ्रा माबालै सिउखाफा मा खाख्ला होद मेदामेफिसो फाग्ला सिउखाफानि माबा नङा सुखाफाया जोबखांबाय क्या टीचर बने यार जोंनाथ' बिदिखौ बन्द'मोन आरे नै जोंना बिदिखौ बन्द' मोना मिथिबायना एबसुका बन्द एथ' बल' एबसुका बन्द Watch गया out! सुखाफाया दाख्लै 16 तारिखनाव सोंबाय नामा सिलपिडि गसा नङा होमबा सुखाफाया बर'नि बन्द' बान्देन होन बे लेवरा का बंद है ओइ लेनी मी वेर जों नुहुरजोब्बाय Marked a जों नुहुरजोब्बाय जों location. नुहुरजोब्बाय खिथाबाय बिले हाजो Watch गोजौबो out! किधर पे रखे बाबा हेलो ड्रोन अरे हरा इधर से आ रहा Watch है इधर से आ out! रहा था कोई नै दखानाव दं ओइ लाय सायाव गोलै गोथारबावबाय एमा इसोर सायाव बिफां सायाव Watch out! touch me anybody help Ayong help Ayong Help! Watch out! Help! Halo अरे आलु र' उनाव थां फैफिनगोन आं फैफिनगोन थैदो रिकल जादों हारा थैदो हारा थैदो हारा थाब थै गावदो गावाबो नै I'll be back Ayong Give up. Your teammates ओइ आंखौ रिकलसो नांगौ नै call me. फैलानो माथो आंखौ रिकल होनो हायोमोन बेंगाबो बेंगा बिदिसो आरो खानाबो Oh my god Será las paternas. ¿Cuándo así es maté. el आरो रिकल 2 minutes अरे थायो टाइम बारबाय 2 minutes थायो आच्छा रिकलसो हैनांगौमोन ना किंग देख आलू और मैं बराबर का प्लेयर है आयं मा ओंख्रि जाखो आयंआ थांबावबाय स्ट्रिमनिफ्राय रिकलसो हैनांगौमोनथ' ना रिकल हैबा जायोमोन रिकल हैबा फैयोमोनब्रा थारमाने हैस्लाबनो हानायमोन आरोखि नालाय टाइम गैलामोन गैखालामोन ओरैनोबाबो हा सहैगौ जोबखागौमोन खिन्थु आलुखौ होनो हागौमोन आरो नों आं सानदों फैफिनगोनसो ओंखायसो बिदि थैदों नङाबा हागौमोनथ' नायाखै आंबो रिकल हाराखौथ' हालामोन खिन्थु माबाखौ हागौमोन हाराखौ आखाइ 4x ना 6x मोनबा 6x मोनबा गोलैयोमोनब्रा बे अनेकजों जायालै माबा बसायजेननायानो नाङा आंना ओमफ्राय गावबाय थानोसैना एडजास्ट खालामनो हाला एडजास्ट खालामफिननो हाया
on off मा ओंख्रि ओंख्रि गोथावबा बेदर दंबा होफैदोलै अननानै डिनार गैया सेस why आयं why प्लेन खालामलायबाय आङो हमजाहैबायसो मा सिरि थालायखादों दा आलदाबाथ' गरम जाबायमोन आरो आलदा स्क्वाड स्क्वाड जादोंना खिना आलदाबाथ' गरम जाबायमोन गोदान होनानै जानानै सिरि थालायनोसै जेबो होनखायाखै नायखादोंसो मानसिखौ आरे नङा आंनिथिंबोलाय प्लेन खालायदोंमोन आं बे नोंसोर दंफाङाव दंबाय नालाय गोजौआव दंजोबो होनबाय नालाय ओंखायनो होलांदोंमोन आङो गावनो एंगोलालाय सोहोयोमोन नों बेजोंनो गावजानो आलदा आरे बे आलदा स्क्वाड अन्थायाव दं अननिफ्राय बाहायनो बिसोर आलदा स्क्वाड दंबावोमोन हरै खुवाखौ अरिजिनआ सिलिगुरियावसो दंहैनो मा खालामहैदों बे बायाखै बे मुलिखौ चेस अरिजित आयं नै मा बुंदों मा खालामखो खुवा मा बुंदों नायद' मालाय मुलिफोर बायाखै बे फाग्ला बजारनि सिलिगुरियाव बिराद माबा मा होनोमोनलाय मुलि मोजां मोनोना डाक्टारफोर आयं मोजां दानिफ्रायनो मुलि नांसिगौ बे मानसिया बे सासेल'सै ओंखारदो बायखादो फैबावो Watch Wala out! बे Watch वालावमोनलै out! खालामो नामा शटगानसो रिल'ड खालामबायलै हाबफैबाय जोंनाव बायरानि मानसि फैबावगौ बायरानि नक जाबाय आं नोंसिनि गाहायाव एक्सिट गुलि गैला आंनाव किं आरे ओरै दाफैलै बाहेर वालाव दङ सिङावबो मानसि आरे फैजोबखाबाय एफा मोजां खाबाय आं थारनांगौ दे आरे जिफोर सिङावबो मानसि फैखाबाय होनबायना रिकलसन फैदो नैबे साइडआव Marked a location. ओंखायनोथ' बारदों आं सिङाव मानसि फैनायखायनोथ' गुलिबो गैखाला आंनाव मानसि बारलांबावो हनै सोरबा इभेन्टआव थांबाय नुब्रा खुवाखौनो अजितआ नुब्रा होनबाय नोंखौ खुवाखौ खरा गोग्लैयो माथो बे सासेखौनो दिगाजोंसो सुथारना फैदों आं है ओरैनो गावनो हायो हाजो मैथाथा मानसिखौनो नै उनाव दं सोरनि उनाव Watch out! नों दाफै खवाखौनि उनावनो बे खवाखौ आंनि खाथियाव इनिमि जाबाय Watch out! नोंनाव दं न'आवनो दं नामा खुवाखौ सेसखौ सोलायनांगौलाय साननि गावलायदो खखुना अबाव गेमखालै आं गोलैबाय खुवाखौ सिङाव गुलि गैया आंनाव आइफल माबाजों थांदो खासेयालाय किंजों थांदो जोंजों थांदो बेनो नोंसिनाव पुश खालामबाय नै एखेनि Thank you. आंनाव इनिमि आंनावबो गोजौआव फैबा मिथियो Marked a location. खुवाखौ न' सायाव दं नैबे जोंनि न' सायाव दं आइलै हारा मानसिजोब Watch out! आंना एसपि गैखालामोन हिल वालाव सासे दं खालामथारमोन ओमफ्राय बै अन्थायाव सासे दं नाइस बेखौ खोलैबाय Watch out! औ बे थैबाय गोजौ थांसिगोन होनबालाय ओमफ्राय खवाखौना बेजों आंना थैबाय बेनो गावदों आंनिखौ खोख्लैखादों आं Marked a location. आयौ बासिबाय खुनुरुखुम
thank you Ay Thank you. Kirihara, what the fuck? thank बे you बिगुरा स्नाइपार लानानै गोजौआवसो गाखोनानै दंमोन Watch out! thank you for saving my ass brother Ay. Goजौना Ay गावहरबाय Kiri. Oh gitu. नैबाव गोजौ दंब्रा Thank आंनाव you. फिन गोजौआव न' सिङाव Marked a location. Ay salah satu mau baik. Deserve करेगा लावरा. मारने बिगुरफ्रा माबा आएगा दंखाजोबो लुट दंखाजोबो ओमफ्राय उखुम गोजौआव गाखोनानै थाला दंलाजोबो मानसिफ्रा हमका मारने आएगा we are the pro players थांफैयाबो Aku, ini selalu komen ya. खालामाखै लायदो आंनि बिदिखौ लाजोब्बाय बेयाव सिखारेल दंथ' माबायाव क्रेटआव Selalu kecil. बेनो लुट खालामदोंदां होनबालाय मा नांगौ दंगासिनो गुलि होनो हायो आं Ini, kau ini. अबथिं Watch out! Kucing. Bairo deh. आं दावखोनि दे आंनि उनाव Oh. फैलाय गोजौआव गाखोदो र' ना ओंखारहोनांगौलै र' Oke. र' मानसि दंबावलै Geludung nih. Watch out! बडि लुट लाना फैदों बिसोर माबायाव ओमफ्राय खरसुआ जाया एमपिनफोर आथारो M24 लागासिनो दङ. Beda kau lucu nih. खोख्लैखायोबा आं M24 जों पाइप होनलाबा 50तासोल' नांगौ बारा Salah biji langgai nama. I got supplies. बिहरलाय ग्लासखौ मोनथांबायलै गावहा गाखोग्रा दं ओमफ्राय मारै थांनांगौलाबो गाखोग्राया No. Sorry. मोजां मोनलै लबिजा 26 गाहाम जन दंबावो दाबो आंनोसो नांगौमोन माबा स्प्रे गानसो नांगौ M4 एमफोर गैया बैयाव बेयाव नांगौबा लांफै नङा बे नैबो दंखायोना एमफोर नांगौबाबो थारमाने आंनो UMP-खौबो नांगौ क्या बात कर रहे इसलिए मोनथामला ये मेरा है nih योकी बार नहीं मारते रे आलू मेरा था बे ये उनाव गावनो स्मक जाबाय फुनि जाबाय बोरै खखौ नोंनाव Watch हनै out. माबा हारा नोंना न'गा हनै स्मक जाबाय फुन्दै जाबाय Wait, Marked a wait, wait. location. आंनि किलखौ कनफार्म जायासै Watch out! सासे आरि दं आरो सासे बिथिं दं थैयाखैनोबा दाबो कनफार्म जायाखै रिभाइभ जादों रिभाइभ जाबाय ओइ आंनि खाथियाव एनिमि ओरै प्ले खालामनांगौ जाखो दालाय अबाव हारा आगदाथिं नों थांनोथिंनो आगदा सावना बिथिं फैदोंमोनथ' Watch out! गेलेनि बिसि जादों दा बे जायालै आंनि किला सोर लांखो बै नों किल मोनाखै रिभाइभ जाबाय होनबाय बट सानदों नामा नों गावनाव दोनबादे थैगोन मोनजोब्बाय आंहा थै जेबोआनो जाहोलाबाय नोंहासो खारलाबायदों दा बट गावनो आं आगोल माबानि काजलगावनि जों गेलेयोमोनलै मिथिबायना ओरैबायदि चुतिया जायोमोन बिसोरो रिभाइभ जाहोनानै नायबाय थाखागोन आरोखि ना स्कप होनानै रिभाइभ जाखांबा स्कप होगोन आरो आंनो 3x दाथ' नांगौ
दाथ' बिदि जाबावलालै Abi Nene, मारेगा ना laptop बिरु गारबाय आं ओंख्रि मोनबाय No मोनबाय I'm rich Dinner लादो एबार Okay आयं निस्सय खिन्थु आलुआ खिलसेजोबो Spider-Man गोजौआव मारै गाखोयो बिरग्रायाफोरलाय आलु गावखो बिरनायनोब्रा गैया मा बुस्थु खफनावसो दं मा बुस्थुआ बिरो गावनो बोगासिनो दं बिरग्राजों गावनो बारगासिनो दं सुतिया मानसिलाय बे शार्टआवसो थायोना गवा It comes with shirt आरे गन बेजोंथ' बिरो गारा नुबुरवा खननै थुनांगौ हारा बिरनानै खननै थुनांगौ सिगां वेब होबाय दा ओमफ्राय खननै थुबावदो Okay अरे ऐसा सिखाओ ना Oh my god lovely I enjoy LP टिचार 예 마치야 쿠쇼 아이 소나 호리쇼 इसो मालायखौल' नायगासिनो दं फाग्ला मोनाखै आङो ओइ नै गावहरद' आबिष्कार हारा आलुखौ जायोबावबाय आरो थैखाबाय आरो सियरखा थैखाबाय हाखाला आं सानबाय हारा थैखाबाय खोन्थालै खमसे खम फाग्ला बायदि Watch out! रियेलाइस जागौमोन बेसेबांबा लेट थैजानो लुबैखानायखा आलुआबो माखा आरे फुड स्टेप्सआ खाथियाव खोनागासिनो नायलाना लायजानायल' माथो मा होनबावनो आयौ नोंनो खोन्थाबाबो सासेया थैखागोन आरोना बेबायदि सिचुवेसनाव दं खोन्थानो हाया आंबो ओंखायनो बेखौ नक होथारदों मिथिबाय ए माथो नक जाबाय बे न' जायाखै दा आलादासो ओरैनो फ्ल' बायलायबाय नैबिसोर थैबाय नै नक जाबाय ओरैनो फ्ल' बायलायबाय लबिया न'खर चाटा हौरै दं जनथिं हौरैहायसो दै बारहांथिं बिथिंसो बे माबाखौ ओइलाव नै खारबाय ओइलाव नै खारबाय बैलाय थांदो जनाव आलु खारनो नागिरबावो वा नों नक खालामखानायखौ उन्दुलायनानै होलायलायबाय थै रिल'डआव दं जेबो खालामनो हाखाया आङो सोलायबो सोलायफिननो हाखायासै आङो खाथिसिनखा आयौ मा जा बे अन्थायाव हाजार Watch out! आलासि खाबारबो लाखाया स्नाइपारखौनो बफखौनो होखाया नै राइटजों अन्थायाव सिखा होदेरलायदों दंमोनलै सिखा होदेरलायबाव आया खवाखौ what the fuck ओइलाव नै समजों गेलेबाय थैबाय 2v4 last four guys बारावल'सो दै बारबाय बाथ' दालायखासै डाइरेक्ट दैयाव थांखादो जुब्लुं होननायदो खनसे ओंखारबाय जा मोजां स्मक होनानै दैयाव फैदो नों खाबार हरदो सिखा होनदो स्मक होना होदो बेयाव ससेयाव ओइलाय गावदो किं अन्थाइ सिगाङाव स्मक हौरै सासे उन्दुनानै दं राइटआव अन्थायाव उन्दुनानै दं सासे Watch out! फैबाय स्मक कर देना उसको ऐसे नेट फैखासिगोन ना आं थैखाबायलै आंखौ बासायनो हाला अके बयस ओके क्या ही कर सिखा सकता है लाना थांब्रा गोजौनि मारै बेरेलजों होगासिनो दं नों एम' गैला सिखाला डाइरेक्ट गिदिं ओमफ्राय दहाय बेसेबां गाव हरबाथाय बेसेबां मोजां गदों आं
Bơi lại với xe nào đâu Lại chứ ơi, lại còn theo. Alta bơi này về Lại Alta chứ xe. còn theo, bơi lại ở biểu. Okay. Giọt, khuyên cùng, Action đang khuyên cùng giọt. 4v1. I don't want to see you. Fucking shit, 1 HP view. 1 HP view. Đi về vị trí đi về Bơi action. lên này, đâu. Wait, ঠিক খাবে ব্রা ডাইরেক্ট খেয়া খেবি Bơi lại phía Phao lấy, phao cái đầu bơi lại. Câu đi. Ôi đứng sau. Tao bên trên này. ছাড় দৌড়লো ছাড় ব্রেক Bơi lên này, bơi lên rất đông. এয়ে আরে Bơi lên này đâu. Thả xe doesn't cover. নাইস বে জিজি Ôi thưa thả đi về. বে অন্থাই লছে দাউখো बै फार्स्टनि अनथायाव थांनो हायोदां हिल थान्दा Đi về khoa đi. रिभाइभ होआखै हायाखै बै सिगांनि अनथायाव हानांगौमोन नों थांनो सिगाङाव दावखोनानै नेट हरदो सिगांनि अनथायाव थांनानै नेट हरदो Mana riba fıakı जानांगौ जाखो riba fıग्राया आलदायावसो होआखै राइजों थां राइजों नंगौ गंनानै गावहरदों दासो एबाराव हले होसिगोन बे नेट गैला इउटिलिटि गैला नोंनाव खासिथे बोलै राइदाव नै इउटिलिटि लेफ्टजों गावजागोन 유틸리티 더 दे हारसिं गावदो दे 난 들은 상황은 네 my bad It's okay NT नाइस ट्राई बोलते साला आलू के साथ के चक्कर में ऐसे ही मर गया मैं बेंगुला आलू जगह ऊपर जाता है थांजोब्बाय नामा What the fuck भाई हम सोए करे चलो गुड नाइट कल तो बंद है इतना जल्दी क्यों सोएगा हमारा बंद नहीं रे चलो कोई ना ओके गुड नाइट ब्रदर हेलो खारलांबाय गाव थांखासिगोन होनबा नोंबो थांसै आंथ' लास्ट गेम होबोखादों दहायनो Okay, then bye. Good night. आ जाओ रे मोनाम DGYT नै माइगानाव option Why this callability आ जाओ लौंडो किस को आना है आ जाओ तब तक हम अरीना मार लेते हैं सोरबा फैबा फैदो आयं नोंबो फैनोबा फैनो हागोन La Excellent work. Oh my god I simultaneous I need a weapon. Excellent work. The blue team has scored. Cover me. Reloading. Attack the mark. Reloading. Blue team is on. मेरी गोली से फिर भी नहीं मरा Zero kill भाई साहब ये तो कब उठी है Attack the mark. Reloading.
Okay. उठ गया क्या बात कर रहा है इतना मारने के बाद भी नहीं मर Attack रहा the है mark. तो क्या कर सकते हैं ले माथे बिटी खारनांग बोला Cover me. Reloading. उठ गया गावबाबो गासियावबो Killing spree for the blue team. क्या हागा है ब्रो sorry brother Cover me. Reloading. Cover me. Expired. Reloading. Cover me. Reloading. sorry brother The blue team is about to win. Fire! Cover me. क्यों हक दिया ब्रो लास्ट किल मिल जाता 10 का स्ट्रिक मेरा पूरा हो जाता छी बे Sedikit nanti sekarang aja. छी बे Tahu lah nih MD. मोनाम ब्रो आंजों गावफा गावखाय आङो गावफानोसो सानगासिनो GDM practice बोलते Team match. Let's go. AK'सो गावग्लिनाय खोनाखाबाय आं Point for the red team. Fish mother bro
Inshallah. Reloading. No mercy. Cover me. Hug dia. Cibe. The red team is in the lead. Reloading. ऐसा क्या हो गया जो मैं मार नहीं पा रहा Cover me. Reloading. Great. You're about to win. The blue team is about to win. No mercy. Bye, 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 bye. Reloading. Half of the match is over, and the blue team is in the lead. क्या बात कर रहे हैं हेड लग गया Blue team victory. बहुत मारा होगा भाई साहब ने 12 10 60 सबने मिलके बराबर का खेल चुराया है टाइम कितना हुआ भाई अरे डबल नोटा दोस्तों देखा लो टाइम तो समझ में नहीं आ रहा है मेरे को 1 बजने वाला है ओके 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 Lo sige le bang si CDM ko na ang ganyan Team match. Let's go. Reloading.
मोरबाय आगदार फैलाबायबाय थै बोरैथो नांगौ नालाय मोनो Hey, 좀 खालामनांगौब्रा No mercy! Cover me! Target down! Killing spree for the blue team! Kill! Reloading! Cover me! Reloading! The blue team is in the lead. शॉटगन गावजाराव गरम जाजोब्बाय बिसोर शॉटगनजों गावजाबाथाय गरम जाजोब्बाय किसी का भी माथा खराब होगा बाप Reloading! से हक दिया मैं Killing spree for the blue team! Down! sorry brothers sorry brothers The red team doesn't have a lot of time left. oh आं खल' गावनो फैगासिनो दंखायोलै नायै नायै आरो Half of the match is over, and the blue team. Killing! Marked a location. मेंबाय पूरा मार लो गाइस
Throw Marlo guys. Mình quen. Blue team victory. शॉटगन लेके मारो सामने वाले का दिमाग गरम करो जय हरे राम हरे हरे शंभो शंभो ओके लास्ट स्टेडियम खेबसे गेलेबावनोसै बेनिफ्राय जोंखौ फोजोबनोसै स्ट्रिमाव गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जुदि नायनाल' थांदोंबाबो कमेन्ट सेक्सनाव फैयाबाबो प्लिज लाइक खालामबानो जाबाय स्ट्रिमखौ एटलिस्ट लाइक सोनानै थां अननानै ट्राई करते हैं I need a weapon. Let's go. Watch out! Reloading! Fire! Watch out! Reloading! Cover me! Reloading! अरे यार बहुत मारता है रे ये टीममेट्स डेंजर है भाई मेरे को किल नहीं मिलने वाला है भाई ये लोग जितना घुस घुस के मार रहे हैं सामने वाला प्लेयर हल्का है Reloading! Cover me! ओपोनेंट थोड़ा हल्का है ओपोनेंट हल्का है Marked a location. Reloading! Cover me! Reloading! Spree for the blue team! The blue team is unstoppable! Spree for Marked the a blue location. team. The blue team is heading to a perfect win. ए बाबा लास्ट वाला मारने दो ना रुको ना मारना Marked a location. मारना मार मार लास्ट वाला मारना है कि कौन सा वाला मारना है मार मार ले भाई मार ले जितना मारना है मार ले एक और खेलते अयो अम्मी एक के मार रहा है बे एक के Team match. Let's go. ज्यादा ही मरेगा तो स्विच कर लेगा Point for the red team. Cover me. The red team is सप्रेस मार रहा है मेरा दिमाग खराब हो जाता है सप्रेस भी पिक अप होता है छह मार रहा है यार साउंड बस नहीं है मार बस नहीं है
Sorry, brother. You can't push like this. One HP भागा साले अरे यार हट तेरी यार Reloading. बोर हो गया तुम लोगों का अरे बे दंबावथारो थै Cover me. Killing spree for the red team. Spree for the blue team. Reloading. Enemy down. Cover me. अरे बेखौनो ओमफ्राय मानो गावनो हाया बेजों जाय थांगोन थैबाय थाखाबाय In the lead. हक दिया था पता चल गया था मेरे को मैं भागा बोल के Reloading. Down. Cover me. डेड के मारे भागो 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 Killing spree for the blue team. देख लिया था फिर भी नहीं मार सका इतना नूब है मैं मारता ही नहीं You're about to win. The blue team is about to win. Reloading. Half of the match is over, and the blue team is in the lead. क्या भाई लास्ट किल नहीं मिलने वाला है Team victory. दाना दाना
मैंने 15 मारा भाई चलो भाई ठीक है भाई ओके गाइस स्ट्रीम दिनै एसेनोसैमोन जाय जाय फैदों स्ट्रीमाव जाय जाय सफैदों थैंक यू सो माच गाबोन सेम टाइम सेम चैनल फैफिनलायबावगोन आसा खालामो नोंथांमोना फैगोन एन्ड दिनैथ' मुडआबो एसे ल'मोन स्टिल खालामनांगौ खालामनाय जादों बांद्राय एक्सप्लेन खालामबाय थाला